खुलुमबाय स्टुडियो दं आं किलिकां ब्रह्म खुंगा 117 महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्मारि तीर्थनि गोथार जोनोम सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि बालाजान तिनिआलि गुरुदामाव खुंगा 117 महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्मारि तीर्थनि जोनोम सान फालिदों। नंगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान तिनिआलि गुरुदामाव दिनै खुंगा 117 महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्मारि तीर्थनि गोथार जोनोम सान फालिदों। बे हाबाफारियाव सोनाब बेंगल नेपाल रायजो आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानि धोरोम गुरुजों लोगोसे धोरोम सिबियारिफोरनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बे जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आं नेपाल लावखिपारा ग्रामथान मेचे टोल मेची नगरपालिका 8 नम्बर नेपाल जायगानिनो आंबो नन्दकुमार मेचे बर'खा आंबो जेसेबां दङ जोंनि बे नेपालाबो जोङो बे बाबायानो फोसावनानै गालांदों बाथौ धोरोमखौहाय। दा दिनै बाबानिनो जोनोम सानखौ फालिनो आंबो फैबाय निमन्त्रण हरनायाव बयबो जों गुरु बाबानि नेमखौनो फालिगासिनो दङ। जोङो नेपालाहाय एसे गोदाव सोरावबो दंथ'यो माखासेया मिथिजोबाखौ देखा गुरुबो गैयि हिसाबै फोसावनाया खम जादों। जोङो पुरहितआ 3 गायसनबाय दा 4याव सासे रुंसारि जालांबाय आंनिनो बिफामोन। दा जोङो 3 दंबावो आरो नेपालाव थानाय बर'फ्रा बे धोरोमखौनो फोथायनानै फालिनानै दङ। बे धर्मखौनो फालिनानै दङ। माखासे बलि प्रथाबो दंबावो माखासे बिबार प्रसादजोंनो होग्रा दंबावो बेबायदिनो दङ। माने जोङो देखा लानाया खम दङ। लगभग 27-28 घरसो दङ आरो जोङो बे गुरु बाबानि शिशुआ आंखौबो पुरहित बानायलांखाया बे बाबायानो गायसनलांनाय बिबाना नोंनो नेपालखौ दैथायनांगोन धोरोमखौ रैखा खालामनांगोन होननानै गथायलांबाय। दा आं माने दैथायबाय थाखादों। जोङो बर'फ्रा जायगा जायगा बर'नि रावखौ मातृभाषाखौ खोमालांदोंसै नेपाल भाषाबां रायज्लायो। दा बेयावबो एसे जोङो बुजायनो आनजायनो दंबावो। दा जोङो आसाम बेंगल नेपाल धोरोमखौ खौसेथि मारै जानाय बेखौ नाजागासिनो दंखायो सानसे समाव जाखागोनबो। दा बेबायदिनो जों थांलाय फैलाय खालामनायावनो जोङो धोरोमा एरबाय थायो। देखा लाबाय बलथे जोङो जोलैया रज'बाय होननानै बुंनाय दंखा। जोङो नेपाल हादराव गोदाव सोराव काठमान्डु राजधानिसिम दङ। मातृभाषाखौ खोमानानै जोंनि धोरोमखौहाय खोमानानै दङ। राजधानिनिफ्राय ओरै सानजाजों फैब्ला लोमजायो बिसोरो फिननानै थांफिनोनो लामा ससेनिफ्राय माने नेवारि भाषा रायज्लायो आरो बर'फ्रा। जोङो बे झापा डिस्ट्रिक्टआवबा बर'नि खोथाखौ रोंजोबो आरो। दा बेबायदिनो दङ। जोंबो नै जोङो गुरु बाबामोन जोङो नै सेन्ट्रेलनि जोङो गाहाय आलासिफोरजों जगाजग जानानैनो जों थांलाय फैलाय जाबाय थायो आरो। दे आं एसेयावनो बुंनानै खुलुमबाय बयखौबो। बयनिबो थिं आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय बावग्रोबाय। दिनै तिनालि हल्टुगाव बालाजान बे निजोमपुरि जोंनि महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्मारि तीर्थ गुरु बाबा जाय गुरु बाबा बाथौ शिव धोरोम संगठनखौ गायसनलांदों। व्यक्ति परिबार समाज जाति अर्था हारि रायजोनि संस्कारनि गेजेरजों धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्धि जाफुंनो हानायनि थाखाय बे बाबानो बे चतुर्विध पुरुषार्थ सिद्धि मोनहोनो हानायनि जे मोनसे गोहो बा बर' हारिनि जे बे कुल धोरोम बाथौ धोरोम बे धोरोमा नंगुबै गौना नङा
बेखौ लानानैनो बिथाङा नखर संसार गारनानै सिकनाझार नवनगर बनदेव उल्टाबा सिद्ध जगाश्रम जे बे दा तीर्थधाम बे हाग्रा अरन दान्दालि जे बे सिकना राजानि बायखोन्दा हाग्रामा बे हाग्रामायाव बिथाङा गावनि जिउखौ बावसोमनानै 14 बोसोर ध्यान तपस्या खालामनानै बिथाङा इसोरखौ मोनदों सिद्धि जानो हादों सिद्धि जानायनि उनावनो बिथाङा जोंनि बर' हारिनि मालाय हारिजों मुगैजानाय गादबजानाय नासयजानाय बेफोरबादि आरो माखासे गावनि धोरोम हारिमु अर्थात कुल धोरोम तथा राव धोरोम हारिमु सोदोमस्रिखौ एंगारनानै मालाय हारिनि शरणापन्न जाना थांनो नाजानायाव बिशेष करे बाथौखौ फोजोबस्रांलांनायनि जे बे कर्मसूचि बादि बाहायनाय जादोंमोन भारत हादराव ब्रिटिशफोरा हाबफैनानै दा ब्रिटिशफोरनि बे माखासे गावसिनि धोरोम हारिमु राव थुनलाइफोरखौ जोंनि हारिनि गेजेराव प्रचार खालामनायाव बिथाङा दुखु मोननानैनो माने समाज संस्कारनि थाखाय बिथाङा आगान सुरजेननोसै आरो 14 बोसोर ध्यान तपस्या खालामनानै बिथाङा गिबि उल्टापानि तीर्थधामावहायनो सासे बिहारिखौ दिखा होजेनदों बिनिफ्राय नेपालिखौ दिखा होदों मारवारिखौ दिखा होदों बिनिफ्रायसो हारसाखौ बिनिफ्रायसो उनाव बड'फोरखौ आरो दा बेबायदिनो दिखा होयै उनाव बेंगलाव इंराजि 1972 आव प्रथम आगान सुरजेनदों बेंगलनि माखासे जोंनि ख्रिस्टि कलानि डिरेक्टर दारेन्द्रनाथ ईश्वरारि बिथाङा खोनानानै लांफैजेनदों आरो उल्टापानि तीर्थधामनिफ्राय दा बेबायदिनो बिथाङा दालागै आसामाव 28टा मन्दिर गायसनना गालांदों आरो बेंगलाव दासिमबो 12टासिमल' दं दा नेपालावहायबो मोनसे दं बेबायदिनो बिथाङा थैनायसिमाव माखासे धर्मनीति लोगोसे समाजनीति राजनीति बेबायदिनो गोबां खामानि मावलांदों थारंगुरि नैबे लामा खोनाय माखासे फरायसालि एस्टाब्लिश खालामनाय बेफोरबायदि जोबनो गैयै बाबानि बे जिउ जारिमिनाव लिरनाय दंखायो दा आङो बारा बुंनो सानाखै आं बेखिनिखौ बुंनो सानो जे बाबाया थैनायनि सिगां जोंखौ आसाम बेंगल नेपाल गावनि गायसनलांनाय 6327 जन भक्त फिसाफोरखौ खांनो तथा दैदेनलांनो थाखाय सेन्ट्रेल कमिटि दानायजों लोगोसे राज्य कमिटि अर्थात आसाम स्टेट बेंगल स्टेट नेपाल स्टेट प्लास बे स्टेटनि आन्डारावनो पुरहित कमिटि गुरु कमिटि गायसनना गालांदों ओमफ्राय प्रत्येकटा बे आफादनि गेजेरजोंनो माखासे मावनांगौ खामानि हाबाफारि संबिजित गालांदों ओमफ्राय बाबा थैखांनानै ट्रास्ट जादों आरो दा बाबाखौ उपाधि होनाया जे बे महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्म तीर्थ उपाधि होदों बिमुं बेखौ विश्व हिन्दु परिषदआसो नैबे गुरु तीर्थधामावनो फैनानै बाबा जेब्ला थैनानै थाङो 2000 सनाव थैनायनि सान 10 दिननि पर दशा 11 दिनाव श्राद्ध आत्मसदगति जादों आत्मसदगतिनि सानथाम उनाव गुरु फुजा जादों आरो बे गुरु फुजानि बेहा खुंनायावनो विश्व हिन्दु परिषदनिफ्राय माखासे क'क्राझारनि दैदेनगिरि मुंफोरखौ आं बावबाय बिथांमोना फैनानै बेहा बाबाखौ महर्षि बाथौ रत्न स्वामी उपाधिखौ दोनदों आरो दा फैनानै थांनाय 2000निफ्राय बोसोरफ्रोमबो बिथांनि जोनोम सानखौ फालिबोदों एमनकि रुंसारि सानखौबो फालिबोदों दा फालिबोयै नै दिनै 117 बोसोर साल सोलिबाय आरो बे बाबानि जोनोम सानजों लोगोसे बाबानिनो आंगोसे अर्धांगिनी मानगोनां गुरुमा मुस्रिमा शिलाबती ब्रह्मारि बिथांनिबो समाधि मन्दिरखौ लोगोसे बेखेवफाबाय आरो दिनैहाय जोङो बिशेष करे बाबाखौ खुलुमनानै बाबानिफ्राय आशीर्बाद लानानै आइ बिमानि गुरु बिमानि समाधिखौ बेखेवदों फिथा हास'नायनि गेजेरजों ओमफ्राय महान मोनसे शान्ति जगाहुति होदों आरो समग्र जोंनि हारिनि तथा विश्वनि शान्तिनि थाखाय विश्वआवहाय फिन बाबानि मोनसे आदर्श जे बे अष्टांगिक मार्गजों सिद्ध प्राप्त खालामनाय बिथांनि गोग्गो बेगर बिस मन्त्रजों लोगोसे जे बे दशबिध कर्म संस्कार नीति बेनि गेजेरजों जाहाथे व्यक्ति संस्कार परिवार संस्कार समाज संस्कार जाति देश संस्कार जालांनो हायो आरो मोनसे हारिनि धोरोम हारिमु राव थुनलाइ सारा विश्वआव गोसारो गनायजाथाव जायो बेखिनिखौ हामलायनानै माखासे फुजा जग्य होनायजों लोगोसे नै जोबथायाव दा बाबानि जिउ जारिमिन लानानै माखासे सावरायमेल आरो दा नेपालनिफ्रायबो फैदों आरो आं बेंगलिनो आंनि नामा गुरुदेव रबिचरन नार्जिनारि आरो जोङो
आसामाव 7 जन आरो बेंगलाव 7 10 जन गुरु गायसनलांजाया दा बिनिफ्राय आरोबाव जोंहा गोदान गोदान गुरु बाबा दंबावो आरो दा बेबायदिनो जोंहा दासिम 10 जनसो गुरुफोर दङ ओरैबायदि आरो दा बेबायदिनो बेंगल तथा नेपालसिम बाबाया स्वर्ग मर्त फाताल थाखोथाम बिदिनि माहात्मया आगानथाम मोनसे गावनि गोग्गो बेगर धर्म प्रचार खालामनाय आरो दा बेबायदिनो बाबा माखासे भबिष्यतबाणी होलांनाय दं दा बेफोरखौ आङो बांद्राय दिनै बुंनो लुबैला दा नोंथांमोननि मिडियाफोरनि गेजेरजों दिनैनि सफैनो हानाय साफ्रोमबो धोरोम सिबिसुला आसाम बेंगल नेपालनि आरो जोंनि बाबानिनो तथा आइनि बंश फोलेर दिनै जायफ्रा बाहागो लादों तथा बे तीर्थधाम बाबानिनो सानजा सोनाब साख्लानि साफ्रोमबो धोरोम फोथायसुलि बा बे बाबानि गेजेरजों धोरोमखौ माखासे गोजौआव दैखांनो थाखाय जायफ्रा मदद होदों दान दक्षिणाजों लोगोसे कर्मश्रम आरो माखासे बुद्धि गियान सहाय सहयोगिता बयनिबो थिं नोंथांमोननि मिडियाफोरनि गेजेरजोंनो आङो गोसो गोरबोनि अननाय आशीर्बाद जासिबाय जाहाथे जेब्लायबो हारिया खौसेथि जालांनो हाथों देशा शान्तिमय जाथों उन्नति प्रगतिमय जाथों खौसेथि जालांनो हाथों बेखिनिखौ हामलायनानै नोंथांमोननि मिडियाफोरनि सायावबो जाहाथे साबसिन हामसिन नोंथांमोना हारि रायजोनि थाखाय अर्थात माहारि संस्कार मोनसे गेरेमसा महरखौ होफुंनो हाथों बेखिनि मोजां जाहाथे नोंथांमोना सावगारि खेबनानै फोसावनो हाथों बेखिनिखौ आङो अननाय आशीर्बाद जासिबाय साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।